थाथ'दो मेहेर बहाथो आंलाय थाथ'आ जाबावनो जोबोद गोजोन मोनहैगोनथ' आदाजों आं मिथिया आंनि जिउआवलाय बहाथो गोजोन दंबावो नोंबो नों आरोथ' बाखि जि जायो आंनि जिउआव जेबो मोजाङानो जाखाया अब्ला माथो नांजाखो माने एकदम सिरियासलि ना आदाजों हाबा जामारसैथ' थांनो हागोन नों नायगोन आं नोंनि मा होनो नोंनिनो जुलिनि मन्दपाव जिरायनानै नायगोन आं नों आंखौ गारनानै थांनो हायोना अके I'm a bad boy ना अके मेहेरा बासि गोदानखौ बरायगोन लोगोसे एक्सनि हाबानि मा होनो जि दं गासिबो हजम खालामजोबगोन मिथिबाय थाथ'दो मेहेर आरो नों आंखौ मानो दाब गाज्रि मोनखो नोंसो आंखौ सिनायाना ओमफ्रायथ' बे आदा सानाबो आंलाय सानदोंमोन बेना गार्लफ्रेन्ड दङ आबेव आंखौ ओमफ्राय मानो बिथिं लाबोखो नों ओमफ्राय मा बेफोरलाय जेरैबो साजायजोबनाय मानोना रायलायनांगौ दंना बेखायनो नै आंजों नों नै नोंखौ नै थुनथुलि गैया थुनथुलिया थैबाय दासो माखौबा थुनथुलिनो ओमफ्राय वेट सान आंलाय सानदोंमोन नोंथ' आंखौ सिनायनायबो नंबावा नामा बिदि नङालै बिदि नङाबालाय माबायदिथो सानोब्ला ओमफ्राय नों बेयाव बेखौ बुंनो हायाखि आं मा खालामफैदों बेयाव ओमफ्रायथ' बा सानसोरांबा मा होनना फरायगा बेसे ह नों बायदि गिदिर मानसिफ्रालाय जों बायदिलाय मानोथो रायलायनो न' बेखायनोथ' थुनथुलिखौ नों इगनर खालामदो नङा थुनथुलि बेबायदि जेबो नङा आच्छा जेबो नङाबा माथो होनबा आं इसिबां नोंनो फन हरबाय मेसेज हरबाय फनावनो फन खालामबाय थाबाय आं नाथाय नै बे जेनाबा मालाय पार्टिसो इन्जय खालामदों सोरनिबा हाबानि तयारिसो ओमफ्राय बुङा मानो जा नामा ओमफ्रायथ' जायनिखि हाबा आं बेखौनो आं नोंखौ मोनसेल' एन्सार मिथिनो लुगैदों नोंनिफ्राय आं मा होनना खिन्थाबावगोन थुनथुलि नोंथ' फनबो हमला मेसेजबो रिप्लाय खालामला अब्ला बेखायनो आं फैबाय नाथाय मानो बा मानो बावसो होमबा आं दिनै बिराद सन्देस जालायलांबाय नोंखौ नुनानै आथिंनिफ्राय फुल गोजौसिम नों सानसोरां बायदिनो लुकआ नाथाय आं जाय सानसोरांखौ सिनायो बिनि जेबो नोंनाव माबा गैया गुन गैया अके थुनथुलि ओमफ्राय आं नोंसिनाव फैना बुजायसिगोन नामा नों थांथ'लो बेनिफ्राय मा होनखो आं थांनो औ आं नांगौबा उनाव रायलायनोसै नोंजों आच्छा दे बरिया होमबाथ' नों आंखौ गाज्रि मोना दे थुनथुलि नाथाय आं दायो बिराद माने एसे जाल्लायाव गोलैनानै दंलै मा जाल्ला बेलाय दा नोंनो मा होनना खिन्थानो दे आङो ओमफ्राय न'आवलाय सोरनि हाबा दङ बेफोर साजायनाय बिराद गिदिरनो दुम दाम लाइट्स माबा माबि मानो सानसोरां सोरनि हाबा माबा सान थुनथुलिया बेयाव आरे हाथरखि नों फैबाय होमबा औ सान आलासि खुलुमनो लिंहरदोंमोन आलासि खुलुमनो ओमफ्राय मानो थुदो सान ओइ हाथरखि मा थुदो हा आंनि खामानिया दाबो सानजों खतम जायाखै नों लिंफैदो आच्छा होमबा आलासि खुलुमनायबा आं बुजिबाय माने नोंनि आरो मेहेरनि हाबा जासिगोन आरो न' हाथरखि इसेबां फटाफटनो खिन्थालायबावा इनभाइटबो खालामलायबावा मानियोब्रा माने जोंनि गेजेराव एसे दावराव जादोंमोन नाथाय बिदिब्ला बेथ' नङाना कि नोंजों मेहेरजों हाबाखौनो एसेबां गिदिर खुंनानै जाखुमानो बेबायदि जेबो नङा थुनथुलि जोबोरा हौवा गोदान जागोन नालाय बुरैथो साला बिदिबा मेहेर मुनुसमाया हाबा जामारसिगोन थुनथुलि नों थांथ'दो दे प्लिज थुदो हाथरखि थुनथुलि फैना सिङाव जिरायफै जान नोंखौ हगारबा आङो नों आंनि सोंनायनि फिनखौ होग्रोनांगोन ओमफ्रायसो थांनो मोनगोन ओइ सान नों मा जाखो दे सान होनबा नोंसोर रायलायथ'दों आं थांग्रोनोसै हाथरखि नोंहा मा नांजाबाय थादों नों थांग्रोनो हाया आंहा बेयाव सानजोंसो रायलायनो फैदों नोंहा मानो डिस्टार्ब खालामफैखो सान बे नोंखौ मानो बिदि लिंफैबाय थादों बिहाथ' मेहेर दंखायोना ओमफ्राय हाथरखि नोंहाथ' आंना हाथरखि फाग्लाजों बेयाव मानो फैदों नों जोंहा बेयाव एसे पार्सनेल बाथ्रा रायलायनो नागिरदों ना ओमफ्रायथ' आं दाथ' नोंनि हाथरखि फाग्लाखौ डिस्टार्ब खालामाखैना मेहेरखौ बस जाबायसै थुनथुलि मानो लिंफैया जानो बेलाय आंखौलाय मानो
Anna, आं हाबा जासिगोनलै। मा बुंदों नों? हिनजाव गोदाना सोर, हा? बे उनाव थानायानो। आबे आइ मेथाइ लोगो मोननाय मोनसेनिफ्राय मोनसे थोरखा होगासिनो माथो। आं नोंजों एथबां रायलायनो फैलायबाय फैगुलायबाय नों आरो बेयाव अम स्वाहासो होननो नागिरदो? बेनो सैथोलै थुनथुलि। नङा आंखौ नों जाम्बि नंखो ना माबा दिनै एप्रिलफोर बानायनो सानखो? बे हाथरखि फाग्लानि हाथरखिजों फाग्ला जादों नामा? नोंलाय आंदा बिदि सानखोबा बोरैलै? ओमफ्राय माथो नांजाखो नोंहालाय थुनथुलि? मानोना नों आंनि मोजां लोगो ना बेखायनो गासिबो मिन्थिनो मोन्थाय दङ। बे इस्कुटुफोरा हाथरखि नामा? नोंना हाथरखि फाग्लायालाय माथो मानो सानसोरांखौलाय? जायो नामा बिदि हा? नोंलाय मानो दानो हाबा जानांगौनो सान आरो बेबो हाथरखिजोंथ' नंखाया। नों लाजि आरो हाथरखि गावनि बेवाइखौनो लानो बिदि? प्लिज थुनथुलि बांद्राय बुंना नों जेबो मोनथियाना नोङो? आरे बिदि जाथावना नङाना बोरै जानो हानांगौ? बोरै जानांगौ हाथरखिया? नोंसोर फाग्ला फाग्लिथ' जायाखैना हा? हाथरखि खबरदार सानजों हाबा जानांगौबा नोंनाथ' मेर दंखायोना? आंनो जानो गोसो जानानै जायाखै थुनथुलि। न'नियासो बुंदों। आरो न'नि थ'नि भार में जाय। आरे मेरा नोंनि थाखाय बेसेबांबा फाग्ला नों बेखौ गारनानै बोरैनो? मेरा नोंखौ एसेबां मोजां मोनखायो नों आरो गोदान नागिरबावदो? होमबाबो दस्राखौ नागिरै नोङो सानखौ नङा। ना सान नोंलाय मानो नोंहाथ' रावबो गैखायाना? जोंनि हाबाया गाबोन समफोरनो। आरो नोंबोथ' मिन्थिखायोना मेरा बेसेबां मोजां मोनो हाथरखिखौ? आरो नोंथ' साननांगौना नोंथ' बिनि मोजां मोननाय एसेबां गोबावनि मोजां मोननाय हा? बेखौ गारनानै सानखौ मानो? बेबायदि दा खालाम हा? हाथरखि माबा मेरानो बिराद अनखायोना नोंखौ? दसे जिरायफैदो नङाबा नोंसोर रायलायग्रोदो आं सिनाव थांसै। न'निजों रायलायहैदो माबा थुनथुलि रायलायनो गोसोबा। न'निजों मा रायलायनो? न'निजों नोंसो बिदि खालामनो नागिरदो? नों थगायसुलि जाबाय मेरखौ फाग्ला खालामनो सानदो? मा खालामनो नागिरदों नोंसोरो? आरो हाथरखि बे जोंनि फेमिलि मेटारसो ना? नों बेयाव हाबायानो मोजां जागोन थुनथुलि। आइ एम सरि नाथाय नों दा बिनिफ्राय थांथ'दो। आरे बा सानसोरां थांगोन दे आङो थांगोन। बेबायदि एसेबां सैमा बायदि बुंलायनाङा ना? अके आं थांगोन। नाथाय नोंसोरो मोजां खालामाखै मेहेरजों। बेयाव समनिसो गोरोन्थि जोंनि नङा जाथायनिसो गोरोन्थि। नोंसोरनि गोरोन्थि दंथारो। आरो आंथ' नोंखौ जोबोद बुजिनो गोरोंसो सानोमोन माथो सान? नाथाय आरो नोंबो ओंखारबाय। बेसोमोन अब्लाना जाहोना आं बुजिबाय दे। नों हाथरखिनि जायगायाव गुबुनखौ लामोन सान? हाथरखियाथ' मेरनि जिउसो ना? आं गुबुनखौ लाब्ला जेबो बुङामोन नाथाय दा आंबो मिन्थिबाय मेरा हाथरखिखौ बिराद मोजां मोनो ना? नोंथ' आंखौसो बुंदोंमोन दाथ' नोंनो गावनि गोरोन्थि खालामबाय माथो। जागोन दे नोंसिनि हाबायाव फैगोन आं। थुनथुलि बेबिलै नों मानो बिदि सानखोरा? आं माबोरै नोंखौ बाजै लिंनांगौ जाखोरा? आं हानाय नङालै बेबिलै। नों आंखौ नांगौबा रागाजोंमोन ना? नाथाय आदाजों मानो बिदि राजि जानांगौ जाखो दे? बिखायानो आलौजोब्बायलै आंना। नङा मा सानखो दे नोङो? मा गोसोखौ लानानै नोंखौ जुलिनि मन्दपआव गुबुनजों आंनिनो आदाजों बिखायानो साजोब्बायलै आंना। आंथ' ओमफ्राय गोसोजों गाहायाखैमोन दा बेबि। ओइ सनालै आइम सरिलै नाथाय आंखौ बेबायदि नागारनानै दाथांना प्लिजलै। सनालै आबौ सना आयै हाबाब आबौ सना हाबाब हामा आबौ हाबा। नोंसोर मानो गोजान खालामखो दे आंखौ? आं मा गोसोखौ लानानै थाबावगोन दे आबै? नै दाथ' उल्थां फाल्थां जाबायहाय आबौ। नोंसिनाबो जायासैलै। मानो होखो नोंसोर आदाजों मानो? आबौ हा नोंबो बायदिसिना सन्देह खालामबाय। ओरैबो जाया जाबाय। अब्लाबोलै आबै अब्लाबो आं बेखौ गारनो हायामोन। आं दा माबोरै थाबावगोन दे?
आबौ गोसोखौ हमथा नोङो नोंलाय मानोथो इरायरा जाबाय थानाय दे हा मानोथो बिदि जानला मानला गोरोन्थि बुजिनाय नोंलाय होमबा मा बेबायदिबानो थांसैबो आरो गुबुनजों नोंसोरबो ओमफ्राय आंनिखौ गुबुननो बोरै होनो सानखो बोरै दा आरो नोमायाबो बुंबाय आरो खोथाफ्राबो बिदिनो उल्थां फाल्थां जाबायना आबौ मिलायलायासै मोजाङै दा आरो हनै आबै हाथरखियाबो गावनि जिउ फोजोबलायनो नागिरबायमोन नोंबो बिनि खोथाखौ मानियासैबा दे गाज्रि आङो गाज्रि नाथाय होमबानो जे आदाजों होगोन नोंसोर बेथ' नङाना आबै सानना नाया मानो आं आदानि बाजै बुरि लिंगोन नङा नङा बेसेबांबा गोबाव थाबबाय आं बेजों नंगौ आबौ नंगौ दिनैल' खोथा नङा आबै बेसेबा गोबावजों आंजों थाबबाय बियो मोनथिगौ माब्लाबा बांद्राय जायो आंना बांद्राय जाबायानो होमबानो मा आंखौ नागारथारनांगौ आरो दे आबौ गोसोखौल' हमथादो आरे मा खोथा बुंदों आबै नोङो खनसेल' नङा सानफ्रामबो साननि मोनानि फुंनि आदानि बाजै महराव माब्रै नुगोन माब्रै नायगोन आं बेखौ आं थानो हागोन ना आबै दा बे गोसोआ आंना लहानिसो दा अन्थाइनिसो गलिनोबो रोङा दे ओमफ्रायथ' नोंसोर बुंबाय हाथरखिया बोरै मानिखो जोंबो बुंबाय गावबो मानिबायथ' आरो आबौ नोंबो दुखु होआ नङा होफ्रांबाय आबौ दसेनो गाज्रि दसेनो मोजां होमबाबो सलिउसना बे नङाना हनै हाबा जासिगोन मालाय आबै हनै जलालै बिखायानो साजोब्बायलै आंखौ आबौ सोनाहाबायसै बेबायदि गाबनो नांला दे आबौ न' एसे ओंखामखौ जादो ओमफ्रायथ' आं रागा जोंबालाय बेसेबां रागा जोंगौमोन दे बांसिननिफ्राय बांसिन दसे समल'सो हा नोंबो एसे खोनासंनांगौमोन ना आबौ मोनथिया आं आबै मोनथिया आं मा जालांखो हा बांद्राय सानोबानो बांद्राय गाज्रि साननाय गोसोआव लाबोबानो बिदि जालाङो नाथायथ' हाथरखिया थांसिगोनसो ना ओंखामखौ एसे जाहोग्रोदो आबौ न' जादे आबौ जा बोरै खहाबबावनो आबै देहाया गाज्रि ना आबौ ओंखामखौ जाना लाग्रो न' एसे जादो आबौ नाङा दे आबै ओमफ्राय हा माथो खोमसि खालामनानै थाबाय थाखो नोंलाय ओजों जिउआनो खोमसि जालांनो हमदों आबै माथो दंबावो दे माथो बाखि दंबावो दे आबौ सिरि थादो जाबायसै ओमफ्राय आदायाबो मोनथिखानानै मारै लानो हाखो दे मोजांलै दे आंखौ हारसिं थानो होदो आबै थां जास्ट गो खोमजोब्बायलै बिखायानो बेखौ माबा इमि आयंआ होदोंमोनलै नोंखौ समायखाबायना दे आरो आदा बाजैखौलाय मानोथो समाया जानो दे जाबायना औ ओमफ्राय बे दहाय फैनाया बेखौ साननाङालै नोङो जेबो नङा जेरैनो थाङो बेथिंजायनो साजायनाय गोजालै दा बहाथो थांबावनांगौ जाखोब्रा बबे खनायाव आङो नाया सानबाबो नुफ्राङोब्रा दानो ओंखारबानो नुयो नोंसोरखौ शान्ति ओइ मा बेफोरलाय गोदाव सोरावनो मा जालाबायखो नायाबा मेहेर आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जायखिया माने माबा आरोना बिदिनो एसे दै सान्थि सारस्रांदों आङो न'फोराव नाथाय मानांगौ बेफोरखौलाय आबा बेखौ आं नोंनि गान्दो सिङाव मोनदों मानि थाबिस खिन्थानो हागोन ना What nonsense मा बेफोरलाय बेखौथ' आं बुंनो सानदों आं नोंनि दहाय गान्दो फोसाबा मोनदो बेखौ गान्दो सिङावनो जोंथ' रावबो बेफोरबायदियाव थाङाहाय अब्ला मारै फैखो बिलाय थांबाबो जोंना बेफोरबायदि जेबो थाबिस थुबिस लाबोफेराना ओइ आं मोनथियालै आं थाङालै बेबायदिखौ आं माने फोथायालै मारै थाफैखो आं मोनथिया I don't know आयु हामानो बिदिसो थाफैलाबायखोसै र' अराव सावना होनि आङो आजां गाजांनो हाब माबोरै थाफैखोसै बेलाय बेबो मेहेर उन्दुग्रा गान्दोआव सोर सोना होखो जियानो जाबा आं नोंनो गोदान गान्दो लाबोना होफैनि दंखायो र' जागोन दे